नुदों साला थंवालि थुनथुलि आंनि फनखौ हमा नों आंनि आदाखौसो बेबायदि मोनबायना गोसोथोनो नोंसो बेबायदि आंनि फनखौसो हमबावासै आदा जानाबो ओमफ्राय थुनथुलिखौसो मोनबाय आरो मा जानांगौ दे होमबा आं बाजि लेङालै दानिफ्रायनो हामानिथो एसे टेनसन जाखो आबा जेबो नङालै आयै ओरैनोसो माने आं दहायनिफ्रायनो नुदों दे नोंखौ सोरनावबा फन हरबाय थानाय हो दा सोरजों रायलायनो नों एसे फन हरबाय थाखो आबा बिदि जेबो नङा आयै सासे लोगो फन हरबाबो हमाखैलै बुंखादों आं हले आबा नोंखौ सिगांनिफ्रायनो बुंबोबाय थाखानाय लेखाफोराल' मोजां फराय दाथ' नोंखौ बुंनो रायनो बुजायनो नोंनि आफायाबो गैला जि दं नोंनि आइ आफा आंनो गोजा बेखायनो नोमानि खोथाखौ जेब्लायबो ला आबा मिथिबाय फरायनायफ्रा मोजां गोसो हो देनां साख्रिफोर लानांगौ ओमफ्राय आंथ' मा खालामदों आयै जेबोथ' खालामाखैना फन रायलायनायफ्रा एसे खम खालाम आंजों फन लाजानानै आरो बिदि फाल्थुक दाजा नोङो नुवाखै न'आव बेसे दावराव दावसि आबा नोंदाखौ बुजानायखौ नुवाखै नोङो हनै मादै जुरिजों माबायदि बुजादों ओइ दायै ओमफ्रायथ' आं रावखौबो लानानै खाराखैना आंहाबो गोसोआव गिनाय मोनसोयो आबा मिथिबाय नोंल'सैसो आंनि जिउआव नोंनि आब'आबोथ' थांबाय हाबा जानानै हो जोंहा बिमा फिसा थानो नांगोन ना बोरैबा जुदि नोंबो सोरखौबा माबा माबि आरो बिदि खोनायोब्ला दावराव जायोब्ला बेसे दुखुनांथाव जागोन हा नोंनि आइखौ दुखु दाहोदे आबा दे आं गिनाय मोनसोयो सिगांनिफ्रायनो बुंबोबाय थायो आं नोंखौ ओहो जागोन दे आयै जागोन आं बेबायदि नङाना दाथ' नोंबो देरबाय बेखायनो नोंखौबो गिहोलाङोसो आङो बेबायदि दासानलै आयै आं बिदि खालामखायाना खालामनाय खालामै आं बेखौ मिथिला जायखिया नों जानो नाङा बेबायदि बेफोरनि थाखाय आरो गोबां सम दङ नोंहा दे आयै नाथाय आबा मेहेर आंथ' नोंनि गाज्रि मालाबाबो सानफेराखै नोंनि आइखौसो गाज्रि मोनो आङो गाज्रि मोनो माने आखलफोरखौथ' मिथिखायोना नोंबो दा हनै आंहासो दाय जायो ओमफ्राय माबा नायनो बादों माबा सैया बिदि नङाहाय आबा आंलाय मानो बिदि जानो दे गाव मोजांब्लालाय जोंलाय मानो मोजां नङा जानो दे नोंदिनो माने आखलफोरनि थाखायसो मोजां खालामनो थाङोब्लाबो सन्देहसो मोनलाय लांसै आङो दाना एसे सानफ्रांलाय लाङो गोसोफ्राव माबाफोरसो खालामबावगोन नामा माबासो गाज्रि खालामगोन नामा आरोथ' ओरैनो बेसेबां नाजानायनि गेजेरावसो नों मोजाङाव फैदों सानफ्रांलाय लाङो आं मेहेर जे नोंखौ माबा उल्था सिदा बुंगोन नामा माबा खोथा एरस'नेरला बेफोरबायदि बुंगोन नामा आंखौ गाज्रि मोननो नाङा मेहेर आं गाज्रि नङा जेरैबायदि नोंबो जोंखौ एक्सेप्ट खालामदों थिग बेबायदिनो आंबो गोसोयैनो आंनि फिसाला असेबायदि सानो नोंखौ नोंनि आइ बायदि नङा जे आङो जानोबो साना आरो नोंखौबो नोंनि आइ बायदि जाजानो लुगैया आङो हनै सोरांखौबो बुंहोलाङो आङो बेखायनो बुजिया बेबो सोरां नों बाथ्राखौनो बुजियाखै खोमा आं बुंनायखौ नाथाय मेहेरा दासान्दि सोलायनो हमदों आं सासे बिमा जाना मिन्थिया जायो नामा एसे नेगेटिभ फिल खालामदों आङो दाथ' जुरिनि साननाया मालाबाबो रं जाया रं माने सामथिं रं मायाखौ ससे दोनलांनि आङो ए बिदिबा थांफानोसैलाय नोङो बाद दे आरो जुरि बेफोरखौ रागा जोंबाय थानांलालै मानसिया आङो थाङो ना मायो थांदो आरो रागा जोंलायबाय जोंबालाय मा जोङाबालाय मा जायखिया आंनो 1000 होलांग्रो मा खालामनो मोनबा बेफोर आंनि गोसोसै आंहा ब्लाउस सुइनांगौ दङ फैसाफोरा होलां दे जागोन दे ओमफ्राय सोरां नोंनि बायना होनायखौथ' आं मोनगानफेराखैहाय आंनोबो नांगौ एसे नोंहालाय आरो मानोबाव आंनोबो नांगौ जायखिया फैसाया मिथिबाय आंबो नांगौबा सिन्दुर बायहैगोन मेहेरा केस हाबाय आंखौ जे दुखु होदों बिनि खमबावसो नायलाय हनै आयै फाग्ला जाबायलै बियो हनै नै मेहेर मा जादों बुंगोन ना नङा आरो मा जाबोदों नोंसोरो हा आरो हाथरखि बहा दंमोन नोंलाय बे बहा दंमोन सोंना हाथरखि जेबो दुखुथ' मोनाखैना दे सिखारलाय सोङा मानो बिसोरनावथ' सोंगोन आं र' मानसियानो फुरा जाम्बा जाबायलै बियो फाग्ला जाबाय नाथाय जादों मा नोंसोर मोजां खिन्थाबासो आंबो मिथि मोनगोन मा डाइरेक्ट फैना बेबायदि जाखो नोंसोरलाय डाइरेक्ट फैनो नामा आं थाङाबाथ' मिथिनाया नङामोन माथो आरो बुंगासिनो आं मा जामारदों औ आबौ हामानि एसे रागा नोंलाय
हाथरखि बहा दंमोन नोंलाय है एसे गोबावनो नोंखौथ' दा सोंनोसै आं हाथरखि र' नाथाय हे आबा दे बुं मा खोथा जादों बे हाथरखिया खाराखैमोनथ' मालाय बिनि मोजां मोननायासो दोनखुमाहैदोंमोन जाम्बा नों मानो बिदि बुंलाबायदों मेहेर जेराव नंखायानो बियो औ हाबोरै बिदि जानांगौ जाखो नै आबौ मोजां बुंलाय खुला खुलानो आरे नंगौखौसो बुंखादोंना आङो बे नोंनि नोंसालायालाय माथो जाखो बेसो दोनखुमाहैदोंमोन बेवाइखौनो लानानै दोनखुमाहैदों बियो माने आंनि हाथरखिखौ मेहेर एसेबां बिदि बाथ्रा बुंनो हाबाय नोङो आंखौनो एसेबां बिदि नंगौ मेहेर नंगौखाय खोबनो मा नङा हो मा नङा नोंसोरखौथ' नुनांगौ नुखाबायना मा बुंदों बेलाय आबा सोंलाय बेनावनो मोजां सोंलाय जों एथ'बां बहाबा थांदों होननानैसो सानदोंमोन नाथाय आबै मोनथिगौ ना बे आदा साना मोनथिखायोमोनब्रा आं थांनायनि सिगां सहैखानानै दंमोन नाथाय हा माबोरै बिदि जानो हानांगौ जाखो आबौ औलै आदा सानजोंलाय बोरै थांनांगौ जाखो दे बाजैया नङा बिसोराथ' सानैजों खोथा दंलायखायोमोन ना बांद्राय खोथाखौ बानाय बुंनो हादे नोङो नंथारि बाथ्राखौनो बा नायनाय आंखौसो बाथ्रा बानायदों बुंबावबाय नोङो मोजाङै बाथ्राखौ बुजिनो नाजालै फंबाय आरो नंगौ साना फैदोंमोन नाथाय बिदि खोथा गैखालायामोन ना ओमफ्राय आंथ' नोंनोबो हरखादोंमोन माथो आयै आं थगायाखै मेहेरनोनो हरदेरखादोंमोन आङो आरोथ' गावनो बुंखादोंमोन मेहेराबो गावबो फैगोन होननानै ओमफ्रायसो आं बेवाइफोरनो खेबसे हरबाय नों जुदि आंनाव हरदोंबा आंनाव थानांगौमोन ना बहाथो माबा नोंनि फनाव हाथरखि हरनाया जेबो नाम्बार गैया बे हरनाय जेबो नाम्बार गैया आंनाव फनाव नाथायथ' आं समाय लाना बुंनो हायो आं हरथारदोंमोन नंखायथार थगायथारदों नोङो मेहेर नों बुङोब्ला नोंनि खोसोमबो लानो हागोन आङो नंखाय खोसोम लानानै माने आंखौ बुथारनो सानखो ना माखो मा बुजिखोलै नों मेहेर हो नंखाय आंनि खोसोम दालालै माने आंखौ थैजानो लुगैखायोथ' बास मेहेर गावसो मोनथिगौ गाव मा सानलाबायखोथाय नै हामाहाय आबौमोन गावजों गाव बिदि दावराव जालायनो औ आरो नोंसोरथ' न'निनो बिदा फंबाय बावसो अब्ला हामानिथो दावराव जानो हागौ एसे बोरैबा मिसआन्डारस्टेन्डिं जादों खोमा एकदम नङा माथो ओजों आरो बिसोर जिबायदि थगायबाय जिबायदि जाम्बा खालामबाय जेन जोंहा बेखौनो सानबाय थाबाय बहा थांखो होननानै हनै आदाजोंसो दंहैयो ओइ बांद्राय बुंदोंना नोङो हो मेहेर आबा सान आङो सैथोआ जेब्लायबो गोखा जायनो बिदा मोनथिबाय नोंनानो जाखायाखै मेहेर गुदि मोनथिया बिजौ मोनथिया आंखौ बेबायदि दाय होनो देहायाव नांबायना दाना देहायाव नांबाय नोंलाय एसे बुजिनो गोरोंना मानो खिन्थायाखै न'आव बेफोरथ' हाखु दाखु जानाय जाथायसै ना हामबायसै दे आबौ मेहेर हा आबौ सानालाय मानो हाथरखिखौ बिदि लांनांगौ जाखो लाङाखै ओइ आबै नोंबो बुजि जाबायना बेखायनो बारा बुजिला बेखायनो आंखौसो गोरोन्थि सानसिगोन ना बे बिदाया मोजां जासिगोन आरो हामबायसै बाबु हामानो बिदि जानांगौ जाखो लाङाखै खोमा दे गोरोन्थिसो बुजिफ्लांलायदोंदां नोंबो जेबो मोनथिला आयं बेफोरखौ मोजां खेबसे बुंबावनोसै आं हाथरखिखौ बिदि लाङाखैलै नोंसिनि मोजांनि थाखायसो थांदोंमोन आङो जे नोंसोरखौ दावराव जाजानो गिनानै नोंनावथ' फन हरदोंमोनब्रा आङो फन हरदोंमोन ना आंथ' सानबायखि हाथरखिखौ डाइरेक्ट लाबोनानै न'आव खिन्थानोसै एक्टिंखौ आं खालामाखै नोंसो अभार एक्टिं खालामबायना मा जाखांथारदों हो नों आंखौसो सोबावबाय मा जाथारदों हा नोंसोरो जुरि मम मोजां खालामासैलै नोंबो सानैखौबो होथारनांगौ मा जाथारदों बुनांगौ आरो नों हाथरखि बिसोर सानैखौ फन हरनायनि सिगां नों मा आंखौ खेबसेबो फन हरनो हायासै आंखौ खिन्थाहरनो हायासै बांसिननिफ्राय बांसिन मा जाखो दायो हा नोंखौ आं सिगांनिफ्राय बुंबोबाय थाखानाय नानि माबाफोर एनि प्रब्लेम जाया मानो आंखौ बुं बिमा बायदि सान लोगो बायदि सान दा नुबाय मानिफ्राय मा जाखो नाथाय बिदि जेबो नङा नंगौ आं बहाबा थांदोंमोन नाथाय आं हारसिंसो थांदों आरो आं गोबां साननायनि उनाव आं गोसोखांफिनना मेहेरनो हरबाय आरो लिंहरदोंमोन नाथाय बेबायदिसो जागोन होनना मिथिबा आं फनखौनो हरस्रायामोन नोंबो बिदि गोजानाव थांलायनाङामोन ना नानि मा गोनांथिमोन आं सानदोंमोन आंनि थाखायनो प्रब्लेम जायो नाथाय दा फैफिनबाय आरो आंनि थाखायनो प्रब्लेम जालायबाय आं मानसियानो गोबां सिनियायै नङा मेहेरासो बिदि सानदों जों जेबो दाय मावाखै मालै आंनि जागोना बिबायदिसो जानसै नामा लाहैलाय दानो लाहै मन्दिराव थांनानै लावथिजोंसो मोनसिगोन दे आंजों गिया आङो रावखौबो गिया जाम्बायाथ' खालामखाबायानो गाज्रियाथ' जाखाबायानो
नोंनिनो बिहामजो खालामनानै लायो मिथिबाय फिसालानि मेहेर बांद्राय सिमा बारनाङा मिथिबायना आयु मेहेर एथ' बिदि जाथारबाय आरो नोङो लागोन दा बिदा दाथ' खुला खुलि जाबावबायसो एथ'बां बिदि साननायाबो थिग नङालै मेहेर मिथिबायना नङाबा सानसे ओरैबायदि फस्थायनांगोन ना हाथरखि मेहेर मा जालांखो नोङो मा जालांखो नों आंखौनो एसेबां बेबायदि बुंनो हाबाय एसेबां बिदि बुंनो हाबाय दिनै मानो आरो बेबो सानजों आं मा खालामबावनांगौ दे बेखायनो आं बुंखायोना गासिबो आंनि थाखायनो जाजोबो नोंखौ बिदि खालामगोन सानथाराखैमोन मेहेर नों बेबायदि जालांगोन बिराद खारनो मोजां मोन ना र' मेहेर नों दस्राखौलाय मानो मारिखो गोसो आंनि बेफोर मिथिबाय गोसो रागा जोंबा मानसियानो जुदा जाथारो बियो फाग्ला बायदि जायो बिराद बुंदोंमोन आं नोंखौ मिथिबाय बुङाखैल' माने बिराद मोजां मोनोबोमोनलै नाथाय आंथ' बेखौ मिथियामोन ना नों जे एसे खारबायलि जागोन होननानै नाथाय मेहेर आं खाराखै बुंबायना नों आंखौ बिराद दुखु होनो सानदों नङासै आदाखौसो मोनबाय नोङो लाइन मारिनो मेहेर आं खालि नोंखौल' मोजां मोनो मानो आंखौ बिदि सानखो दे गावनि हाथरखिखौनो मानो आंखौ फोथाया नामा एसेबो ओइ दोन नोंनि नाटक बियो नाथुर नङा मेहेर नों जेरैबायदि सानदों बा नुदों बिदि जेबो नङा मानो बिदि जालांखो दे मेहेर मानो आयु आं बेसेबां मोनखायो नोंखौ मिथिखायामोन नामा नोङो दाथ' आंनि रागाखौ मिथियाखै नोङो हो बेसेबां फाग्ला बानाय नोंलाय आंखौबो बेसेबां फाग्ला ना फाग्ला नायदो नों मा जालांखो जाबायसै मा फाग्ला सानदोंलाय जाबाय नामा नों मेहेर हेगार बेफोरबायदि आगल दिन्थिना मा देखायनो सानदों नोङो नोंनि आंखौ गारना थांनायनि जाहोनाथ' मा नोंनि थाखायनोथ' न'खौ सिन्थायनो गारना फैदोंमोन आङो आइखौबो नों दाबो आंखौ सिनायाखैथ' हाथरखि हा नोंनि लाइफआव सोर दं आं मेन्टेल जाबाय नोङो आनो होख्रावगोनसो आं मिथिबाय जेबो नङा जेबो नङा नों गावनो थाल मोनला दे नों माबायदि जालांनो हमदों आंखौ होननानैथ' लाब गैयाना आवसा जाबाय नोङो फाग्ला मेन्टेल बबावथ' मोजां मोनबावनोब्रा आंखौलाय हो नोंखौ बेबायदि आगल दिन्थिगोन होनना मिथिबा नांगौथाय आं फनखौनो हरालासे थागौमोन अब्लाबोथ' आं बेबायदि सहायनांनाय नङामोन ना मेहेर नों होनबा आंखौ सहायसो आरो हो आंथ' मा रावबो नोंजों थानो सुखुनाय नङा बेबायदि आखलबा बा रे बेबि बा आगोलावबा मेहेरा बे दा आदाखौ मोजां मोनलायबाय नामा नोंलाय बेखायनो आरे बाबा आदाखौसो कल खालामलायबावो मा आं लायनो हायामोन आरो नोंखौ आं लायबा थैगौमोन नोङो आं नोंनो फन हरदोंमोन मेहेर हरा नङा हरखाथारदों आङो आरो नोंबो आंखौ जानला मानला दाबुं दे नों आंखौ बुनानै जायखि बुथार अब्लाबो बे सैथोआनो जागोन कि आंहा जेबो सोमोन्दो गैया नोंनि नोंदाजों जायखि आं थैनानै थांदों ना मेहेर अब्लाबो ओमफ्रायथ' आंखौ एथ' बिदि बुंनो नोङो औ हजों थांदों आङो थांदोंब्लाबो एथ' बिदि नङा मिथिबाय आंनि गोसोखौ मा नोङो एथ' बिदि नंदों ओरैबा ओरै नों गावसो बिदि जानो हागौ खोमा आं नङा ओमफ्रायथ' सानाबो जोबोद मोजां मिथिदो आरो सासे मोजां लोगोसो सानबावो आं बिखौ अ मोजां लोगो एसेबां मोजां लोगो जे आंखौसो खबर हरनो दरखार सानबावा बारे बा सना बा जे खामानि मावा मानो होमबालाय नोंनि गोसोआ गोजोनथारगोनबा आंखौनो बुथारदो दे नोङो रागा जोंनांगौबा मा खालामनो हाया मिथिदों दे मोजां आं एसेबांबो बुंबाय थानो मा बाव बुजियानबा नों आंखौ बुंब्लाबो सानखौ बिदि दा बुं दे मेहेर नांगौ नों आंखौनो बुं जि बुंनो बेहा जेबो दाय गैया उफ मासे गोदै बाथ्रालै बाख्नायनायाबो लाजाखाया माथो दाथ' मेहेरानो बिदिसो जाबायब्ला जाय आंनि थाखाय गासैबोमोन आरोथ' आंहालाय दङानोसै बेखायनो आंबो थानोनो गोसो गैला जेबो एसेबां बुंसेयावबो जुदि नों आंखौ एथ' गोरोन्थिसो बुजियोब्ला मानो अब्ला आंनि जिउआ जोबनानै थांब्लासो नों बुजिगोनथ' दे आंथ' जिउआव एसेबां मानि नांगौनि बाराबो हास्थायखायामोन मानोना आं मिथिखायो बांद्राय नांगौनि बारा थायोब्लाबो जिउआव सानसेब्लाबो गोमाफिनलांजोबखायोना दाबो अब्लाबो नोंखौ मोनसेल' बाथ्रा बुंगोन आं मेहेर नोंल' अराय जिउ जेब्लायबो गोजोनै थाब्लानो जाबाय मेहेर